जय बर' हारिनि दिनै नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनानै होगोन जे 14 नं माने 14 दुवार चिरां दुवारावहाय माने 14 नं चिरां दुवारावहाय माने सोर देरहागोन सोर केन्डिडेटआ देरहागोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होनानै होगोन। जोङो माने सोर देरहागोन देरहाया जों बेखौ माने समालोचन खालामनो हायो, माने जों रायलायनो हायो, जों डिसकासन खालामनो हायो। आरो बे डिसकासन खालामनाया जाहैबाय मा माने रावनिबो थाखाय माने बिस गोनां जाया आरो सोरबा पार्टिनि थाखाय बियो मोनसे प्रब्लेम जाया थारमाने। दा माने लामाखौ दिन्थिनानै होनाय जायो। दा बेनिखायनो आं दिनैनि गेजेरजों नैबे लामाखौबो आं होलांफागोन जे 14 नं माने 14 नं जे चिरां जिल्लायावहाय सोर देरहागोन, हाग्रामा महिलारि सार देरहागोन ना खाम्फा बरगयारि सार देरहागोन ना डक्टर सांग्रां ब्रादारा देरहागोन। स' बेनिनो आं गासैबो बाथ्राखौ नोंथांमोननो आं बिजिर होनो नागिरगासिनो दङ। ओमफ्राय बेनि गेजेरावहाय नोंथांमोना जुदि आंनि बुंनाया नंगौब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नङाब्ला नोंथांमोनानो जाज खालामदो आरो रिजाल्टखौ नेदो। दा आं दिनैनि भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना आं थख' बाहाबै आं रिजाल्टखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनो आवगायनोसै। दिनै 14 नं जेनेखि चिरां दुवारावहाय माने बिजाथिखौ लानानै गोबां माखासे दान्थिब जालांबाय। ओमफ्राय बिपिएफनिफ्रायबो दाबिदा दंमोनब्लाबो बेवहाय खुनु रावखौबो होआखिसै। माने हाग्रामा महिलारि सारा खुद गावनो बे चिरां दुवारावहाय गेलेबाय। ओमफ्राय बावहाय हाग्रामा महिलारिजों एगेन्स्ट हिसाबैहाय ओरै इउपिपिएलनिफ्राय खाम्फा बरगयारि सारखौ बावहाय हरनाय जाबाय। गोबां दाबिदा थिखि दाबिदा दंमोनब्लाबो इउपिपिएलनिफ्राय बेयाव होनाय जादिया। आरो दा बेनिखाय दुखु मोननानै सिगां समाव होनदोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्म ब्रादारा जे आंथ' टिकेट दाबिदार नङा आरो आं टिकेटबो बियाखै, आं समाजनि थाखाय खामानि मावदों आरो मावलांबाय थागोन बे आरोखि। नाथाय दिनै हठात बिनि खुगायाव दिनै ओंखारबाय जे बियो टिकेट दाबिदार जाबाय दाना। आरो बिथाङा टिकेटखौ मोनैनि दुखुजों दिनै बे उदां इन्डिपेन्डेन्ट हिसाबै नमिनेसन लाइखौ गथायबाय। दा बे आयदानि सायावनो जोंहा बुजिनांगौ दं। बे चिरां दुवारावहाय सोर देरहागोन बेखौ नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एकदमबारे रोखा मोनखागोन आरोखि नै। आं दिनै थख' बुंनो नागिरदों। सापज हमनानै लादो बयनिख्रुइबो गोबां माखासे पार्टिफ्रा चिरां दुवाराव होदोंब्लाबो सापज एपिबिआबो बाव होदों जानो हागौ, बिजेपिआबो बाव होदों जानो हागौ, नङा होमबा, कंग्रेस होदों जानो हागौ, बा गुबुन दलफ्राबो बे 14 नं 14 नं चिरां दुवारावहाय केन्डिडेट होदों जानो हागौ। खिन्थु जोङो नायबाय बावहाय माने सापज खाम्फा बरगयारिनि बाथ्रा गोबां ओंखारबाय थादों। खाम्फा बरगयारि सारखौ गोबां मानसिफ्रा माने थांनायावबो देरहायाखै, बेखौ मानो होबावखो, बे जेननाय बिजाथिखौ मानो होबावखो होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों। खिन्थु सिगां समावथ' बे बिपिएफसोमोन ना। दा माने बियो दिनै इउपिपिएलआव फैबाय हिसाबै दाथ' बिपिएफनि माने रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारिनो भट होआ ना चिरां दुवारावहाय। सोर होगोन? इउपिपिएल सापर्टारफ्रासो खाम्फा बरगयारिनो भट होगोन ना। अब्ला जुदि चिरां दुवारावहाय थांनायावबो देरहानानै फैखानाय बा माबाया रनजित बसुमतारी सारा, अब्ला माने खाम्फा बरगयारि सारा बाहाय चिरां दुवाराव देरहानांगौआ बे रोखामोन आरोखि। 100आव 100% रोखा दंमोन। खिन्थु दा प्रब्लेम थाबाय। प्रब्लेमा बोरै जादों होनना बुङोब्ला नायदो दाना डक्टर सांग्रां ब्रह्म ब्रादारा दिनै इन्डिपेन्डेन्ट होबाय। दिनै बिथांनि मानसि गैया होननानै गोबां मानसिफ्रा बुंनो हागौ, खिन्थु न', डक्टर सांग्रां ब्रह्मजों गोबां मानसिफोर दङ। देख बिथाङा माखासे खाना मेगन नुयै मानसिफोरनि थाखाय बिथाङा गोबां ट्रिटमेन्ट खालामनानै होदों। सोरबा आखाइ आथिं थाबायनो हायै बेमारि मानसिफोर, बे बेमारि मानसिफोरखौ बियो दिनै हस्पिटालाव लांदों, फ्रि ट्रिटमेन्ट खालामनानै होदों। बिथांमोना थाइसेबो थाखा गारनाङाखै, जानाय लोंनाय गावनो होजोबदों। सोर? डक्टर सांग्रां ब्रह्म। आरो बिथाङा फेसबुकआव लिरनाय बायदिब्ला 1000+ मानसिया ट्रिटमेन्टआव माने थांबाय आरो मोजां जानानै फैबाय। अब्ला 1000 जन मानसि, बुजिबायना? होमब्ला 1000 जन मानसि दङब्ला बेवहाय बेजों दंखायोसै डक्टर सांग्रां ब्रह्मनो 1000 जन मानसिया भट होखागोनखा। सोर? जायफोर बे खाना खुजा मानसिफोरखौ बिथाङा फाहामबाय, बिथांमोना गावनि लाइफआनो चेन्ज जाबायबा। बिथाङा जाय मानसिया सासे मानसिनि बिपदआव हां सुंबाय, थेखा संबाय, सासे मानसिनि गोबावनि बेरामखौ बियो फाहामनानै होबाय, बे मानसिखौ सोर अना जानो? आंबोथ' अनगोन ना। आंना जुदि मेगना गाज्रि जादोंमोन, अपारेसन खालामनानै होबाय, आं मोजां जाबाय, आंनि अपारेसनखौ सोर मोजां, आंनि मेगनखौ सोर मोजां खालामा? आं बे मानसिनाव जुदि माबा मोनसे खालामोबा आं बेनो भट होगोन ना होआ? निश्चय होगोन ना? निश्चय होगोन। आरो आंजों लोगोसे आंनि न'खराव साबसे मानसिफोर दं, आंनि बिमा बिफा बिदा फंबाय, बिसोरबोथ' मोजां मोननानै सोरनो होगोन? आंखौ जाय फाहामदों बे मानसिनो होगोन ना होआ? होगोन। होमबा डक्टर सांग्रां ब्रह्मनो भटआ गोलैगोन। होमबा बिथाङा जुदि दिनै 1000 जन मानसिखौ बा बिनि प्लास बारा मानसिखौ जुदि बियो फाहामबायब्ला
गंगांसे न'खराव जुदि माबा दंखायोब्ला गांथाम भट दंखायोबा एबारे 3000 भटआ बेनि मोनखाबाय नै चिरां दुवार 14 नं चिरां दुवारनिफ्राय 3000 भटखौ डक्टर सांग्रां ब्रह्मआनो बोखाबाय नै मा नायदो दाना ओमफ्राय मोनसे खोथा फैबावबाय जे डक्टर सांग्रां ब्रह्मआ जे ट्रिटमेन्ट खालामनो लांदों सोरबा मेगन खाना जानाय सोरबा सिनेंग्रा जानाय बेफोरखौहाय बे सुबुंफ्रा इउपिपिएल नि सोद्रोमामोन ना बिपिएफनिबो दं बाहाय बा अन्यथा राजखान्थि हान्जाफोरनिबो सुबुंफोर दङ नामा बे मोनसे थाबाय दाना पइन्टआ जुदि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिबो मानसिफोर दङब्ला बेवहाय होमबा खाम्फा बरग'यारियाव जेबो प्रभाब गोलैनाय नङा खिन्थु खालि इउपिपिएल नि मानसिफोरखौल' लांनानै जुदि बे फाहामथाय हैदोंब्ला बेयाव खालि इउपिपिएल नि सापर्टारफ्राल' डक्टर सांग्रां ब्रह्मनो भटखौ होगोन अब्ला खाम्फा बरग'यारिया जुदि जे जायगायाव देरहानांगौमोन हाजारथा भटआ नङा होमबा होमब्ला डक्टर सांग्रां ब्रह्मआ बोनाय जाखानोसै ना बिराद मोजां बोना लांनाय जाबाय बिथाङा जुदि देरहायाब्लाबो नो डाउट डक्टर सांग्रां ब्रह्मआ देरहायाब्लाबो बियो ओरै खाम्फा बरग'यारि सार देरहानांगौमोन बे भटखौ बे बोखाना लानाय जाबायना बे बेसेबां भट देरहानांगौमोन बेखौ बे बोना ओरै लानाय जाबायना बावहाय दिनै मा जेननांगौ गोनांथि गैयाब्लाबो दिनै जेननांखौ नुहुरनाय बायदि मोनबाय आरोखि माबाखौहाय खाम्फा बरग'यारि सारखौ होमब्ला हाग्रामा महिलारि सारा बाहाय बिन्दासै देरहाबोनाय जानोसै माबानिफ्राय 14 नं चिरां दुवाराव बा सानना नायदो जागोन आरो इभेन दिनैसिमबो जुदि नमिनेसन लाइखौ जुदि गमामा जुदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ जुदि सोरनिबा रिकुवेस्ट खालामनायाव बा कनसाल्ट जानानै जुदि भुल बुजा बुजि जालायनायनि गेजेरजों बिथाङा जुदि दिनैबो दाबो बिथाङा जुदि गावखौ माने बोखारनानै लाफिनोबा नमिनेसनखौ अब्लाना माने डेन्जार गेम जाबाय आरोखि हाग्रामा महिलारि सारजों आरो खाम्फा बरग'यारि सारजों होमबा नोंथांमोना बेयावनो हमनाखाबाय होमबा सोर देरहागोन खिन्थु दिनैनि थारिखआव 90% चान्स दङ हाग्रामा महिलारि सारा 14 नं चिरां दुवारनिफ्राय देरहाबोनाया बेखौ आङो दिनै मानि थाखाय बुंदों होननानै बुङोब्ला आंनि बुंनायखौ नोंथांमोना दुखु मोननो हागौ सोरबाया माखासे पार्टिनि मानसिफ्रा दुखु मोननो हागौ खिन्थु आं दुखु मोननायनि बाथ्राखौ बुङाखै बाहाय दा दिनैनि थारिखआव जोङो दुरथु हाबखादों मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया हाबखादों बै 14 नं चिरां दुवारावहाय बर'फ्रा सोरजों बांसिन दङ नेपालिफ्रा सोरजों बांसिन दङ राजबंसिफ्रा सोरजों बांसिन दं आदिबासिफ्रा सोरजों बांसिन दङ आरो बे माने ओनसोलावहाय मा माने जाथि हारि माहारिफोर दङ बैसोरो सोरजों बांसिन दं बाङालिफोर थाबाय बिहारिफोर थाबाय गोबां मानसिफ्रा बिसोरनि सापर्टारफ्रा एक्सुवेलि सोरजों बांसिन इउपिपिएलजों बांसिन ना बिपिएफजों बांसिन बे मोनसे सोनारबाय डिपेन्ड खालामबाय दा बेनिखायनो 14 नं जेनाखि दुवारावहाय चिरां दुवारावहाय आङो एसे प्रब्लेम नुहुरदों आरो खाम्फा बरग'यारि सारखौ खिन्थु बोरैबाबा जुदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ जुदि माबा मोनसे खालामबायोब्ला खाम्फा बरग'यारि सार देरहागोन आरो बाहाय बे आरो एकदमबारे फुरा मार्जिन भटआव देरहागोन आरो देरहायोब्ला खिन्थु दिनैनि थारिखआवहाय बे जुदि उदां जाथिखौ बोखाराबा खिन्थु खाम्फा बरग'यारि सारखौ बिराद साननो गोनां जाबाय आरो जुदि देरहानो जुदि जुजिथारनांगौब्लाबो ओरैबायदि खस्थ' मावनांसिगोन खाम्फा बरग'यारि सारा एबा बै चिरां 14 नं चिरां दुवारनि माने इउपिपिएलनि वार्कारफ्रा बिराद खस्थ' लानांसिगोन आरोखि सुबुंफोरजों खाथि सोमोन्दो लाखिनाय खामानि मावनांगौआ दा बेनो दा अब्ला नोंथांमोना बिदिनो गेजेरजों क्लियार जाखाबाय जे बेवहाय देरहानांगौबाबो देरहानांगौनि खाथिरावनो दिनै निर्दलि गसंबा प्रब्लेम जायो होननानै आं गोजान आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों आरो बे एक्सपिरियेन्सआ आंनाव दङ मानोना सिगाङाव आंबो पार्टियाव मावोमोन हिसाबै आंनाव गोबां एक्सपिरियेन्स दङ आंबो बिराद माने खस्थ' खालामनानै पार्टियाव मावबोनाय सममोन बै समाव दा बेनिखायनो आंबो माखासे एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोखि दा आं होननाया जायाबाथ' मोजांनि बाथ्रासै खिन्थु आंनि नुहुरनायाव बेबायदि मोनसे खाम्फा बरग'यारि सारनि थाखाय 14 नं चिरां दुवारावहाय एसे प्रब्लेमखौ नुहुरबाय आरोखि आं देरहागोनखौ होमबा आं माने हाग्रामा महिलारि सारखौहाय आं बाहाय खमैबाबो 90% नुहुरबाय देरहागोनखौ बे थारमाने मानोना दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मआनो 1000 जन मानसिखौ फाहामखाबायबा बिनि न'खराव थानाय साथाम साब्रैथ' भट थाखागोन ना 3-4 हाजार भट बोगोन आरो बिनि प्लास बेराम माने नायजायै मानसिफोर दंबावो बिथांमोनाबो बेखौ सापर्ट होनाय मानसिफोर दंबावो बिथांमोननि मानसिफ्राबो बेखौ आरो सापर्ट होबावगोन ना होमबा बे जुदि 3-4-5 हाजार भटखौ जुदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बोखायोबा इउपिपिएल पार्टिनिफ्राय होमबा खाम्फा बरग'यारिया बोरै जाथावनो बिराद मोनसे प्रब्लेम फैयोना बे ओंखायनो आं बे बिथिंखौसो नोजोर होनानै माने आं बुंदों आरोखि जे बेवहाय देरहानांगौआ खाम्फा बरग'यारिनि थाखाय प्रब्लेम जाबाय हाग्रामा महिलारिया बाहाय 90%आ थांगोन बे आं मोनसे आसा लाबाय आरोखि बाहाय
खिन्थु जुदि बोरैबा जुदि डक्टर सांग्रां ब्रह्म आं बार बार होनबाय थादों बिथाङा जुदि मिलायनानै जुदि थाफिनोब्ला बेवहाय खिन्थु गेमा डेन्जार जागोन आरोखि सोर देरहागोन होनना बुंनो हानाय नङा आं बेखौ गेरेन्थि होबाय आरोखि दा आं बे बाथ्राखौ बुंबाय शेयार खालामबाय बे भिडिअआ आं खुनु सोरखौबा दुखु होनो थाखाय आं बानायाखै आं जाय जेनुइनलि जि प्रब्लेमा फेस सोलिगासिनो दङ जाय जेंनाया दिनै नुजागासिनो दङ पिक्साराव फैबाय आं बेखौ लानानैसो नोंथांमोनजों आं शेयार खालामदों आंनि मोन्दांथिखौ आं माखासे एक्सपिरियेन्सफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामदों थारमाने बेवहाय खुनु आं सोरबा माबानि थाखाय जानानै बानायदों बे नङा बाथ्राया बेखौनो आं सासे भिडिअ क्रिएटर हिसाबै नोंथांमोननो आं बानायबाय जों समालोचना खालामनो हायो जों रायलायनोसो हायो जों रायलायनो हायो खिन्थु जों सोरखौबा बिगाब बखिनो हाया रायखोमानो हाया गाज्रि भाषाजों जों दैदेनगिरिफोरखौ जों रायनो हाया जों सनमान होनो सोलोंनांगौ जों गासैबो दैदेनगिरिखौ बर'नि राजखान्थियाव हाबनाय दैदेनगिरि सानखौ जों सनमान होनो सोलों गासैखौबो सोलों बयखौ जों रेसपेक्ट होनो सोलों अब्लासो बिथांमोनाबो मोजां खामानि मावनो हागोन आरोखि दा जों बांद्राय रायखोमानाय सोंखारनानै लाब गैया थ' आं बेखौनो दिनै समालोचना खालामबाय जे बेवहाय देरहागोन बायदिखौ नुहुरनानै आं दिनै बुंबाय दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बयनोबो जोबनायाव आंनि निमाहा बिबाय थेंक इउ